मा साननानै बरायखो गावसोरसो मिथिसिगौ। आं एसे आन्दाज लादों, आंबो साइक'लजिनि स्टुडेन्ट नालाय। बे गोबाङानोथ' खैलाखौ फसायनानैबो आर'नाइ फालि सोनाय दं, सोरबा सोरबा आरो बिजामादैयावबो फसायनाय दं, सोरबा सोरबा बिगुमै हिसाबैबो फसायनाय दं। दा आंहासो सोर सासेखौ लानो सोर सासेखौ गारहरनो ओरैजाय सानलायलांबाय। थेवबाबो एसे जोबथारनायाव सोफैनाय बै माबा एसे बिमा साइसआ मोजां मोनो, फिसाजोआ मोजां जागोन खोमा बिमाखौ नायनाय हिसाबै। आजिखालि आरो एडभान्स बुकिं जाना थायोना, अबश्य जेबो नंला, कत 10-15 जन गोसोथोलायलै आजिखालि जेबो नङा। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन, बिराद बुरजा मानसि जमा जादों। मोनफ्रोमबो मिथिङाव बेबायदिनो फेरगाव समस्थियाव मानसि जानायखौ नुदों। दा ओंखायनो आङो रागा जोंलाय लांबाय, लेंहरबाय थायो देरहाखागोनावलाय मानो मिथिं खालामबाय थानांगौब्रा। फैसा खरस जायो, आं उनावहाय मिथिं लेंलायनांलालै देरहाखासिगोन। थेवबो मिथिं लेंबाय थायो, जियानो जा फैसाखौ बुरजा हरनो होननायखाय फैबाय आं। 2 लाखसो हरनो होननानै बुंदोंमोन। मेन्देलायाबो फैफानो नागिरदोंमोन, लाफायाखैलां। आखला बारा मोजां नङा आरो फैसाखौ बारा थगायनानै लानो नागिरबाय थायो आं। आखलाबो बारा मोजां नङा नालाय, खालि गावखौ हाबा जायाखै दे रायजोफोरनानैल' बुंना लाफैग्रोयो। आंहासो लाजिलायलाङो, बोराय हद' फिसालायानो दङ, हाबाया आंसो जायाखै, आंनो बुंनानै लाया, बिहासो आगोल बुंनानै लाबाय थायो। मेन्देलाया फिसाला दं, फिसालानि नामाव माबा खारि थावा गाबज्रि थावालै। माबा मेन्देलानि फिसाला नामा बसुमतारिसो, फाग्ला नामाबो बिदि थायो नालाय। जोंहा गाबज्रिनायाव बिराद उसुबिदा जायो। ओइ नोमफाया दंना गैयालै होनना गाबज्रिहैनांगौ जायो। फाग्ला नामाबो बिदि थायो नालाय, मेन्देला खामसावनि खामानि। थारमाने ओरैजाय जादोंलाय रायजोखौ, बै मेन्देलानि फिसालाया जोनोम जाबाय थानाय समाव मेन्देलाया फायखानायाव खिबाय दंमोन आरो। बेबायदिनो फायखानायाव खिबाय थानायावनो मेन्देलानि फिसालाया जोनोम जाबाय। ओजों मेन्देला बिमाया नागिरबाय, बहा थांखो बे फाग्ला मेन्देला खामसावा, ओइ फैला आयं बहा थांखो बे मेन्देला खामसावा, फिसाला जोनोम जाबाय मा नाम दोननो बे जाहैबाय आंखौ। आं बै फायखानायाव खिबाय दंलै आयं। फायखानायाव दरजा बुहैबाय मेन्देला बिमाया, ओइ मेन्देला खामसाव फिसाला जोनोम जाबाय मा नाम दोननो नोंलाय। ओजों आरो मेन्देलाया खिनायाव थान खिबुजों ओरै थांबाय आरोखि। ओइ फाग्ला मा होननाय जादों बेलाय जाबाय बिमाया, फिसाला जोनोम जाबाय होनदों मा नाम दोननो। ओजों आरो मेन्देलानि खिबुजों खेबसे ओरै थांबावबाय आरोखि। बिमाया सानबाय, आयो फाग्लाया नामखौनो बेबायदि दोनथानसैनो, खिबुआसो माथो होदों, मेन्देलाखौ बुंनाय बायदि मोनबाय आरो। हा दोननोबालाय बिदिनो दोनदो आरो, रावनाबो गैफेरबायाबो, थाथोंसै दे बेबायदिनो होननानै बे दिननिफ्राय मा मेन्देलानि फिसाला नामा बिथादोलै रायजोफोर। आं थगायाखै दे, बे मेन्देला खामसावासो थगायो। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन, सिगाङाव गोबांथार बाथ्रा बुंलांबाय बिसायख'थिनि सोमोन्दै। आंखौथ' बुंदोंमोन बिसायख'थिनि सोमोन्दै बुंनांलालै होननानै, बुंनांगोनब्रा एसे। जों गिदिंनानै नुबाय, गोबां जायगायाव गिदिंबाय, मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोमबो समस्थियाव गामि हाबबाय गिदिंबाय। बिनि उनावहाय नुनो मोनबाय, दिनैनि दिनाव बिपिएल हिसाबै गामि दरसेयाव खोब दङब्ला न'खरब्रै न'खरबा, गिदिरथार गामि दंबाथाय 10-15 गिरिल'सो रायजो राजा नोंथांमोन। थारमाने दिनैनि दिनाव बर'फोरनि गेजेराव 80% दिनै इउपिपिएल हान्जानो भट होनो नागिरदों। ओमफ्राय कर'ना भाइरास नांदोंमोन होननाय खोनादोंलां। ओंखायनो बिपिएफनिखौ गिनानै खारबोगासिनो दं बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव रायजो राजा नोंथांमोन। दा जियानो जा, सिगाङाव गोबां खोथा बुंलांबाय निस्सय, दा आंबो फंनैसो बुंनो नागिरदों। दा बिनि सिगांनो आं बुंगोन, आंबो सासे केन्डिडेटसोमोन रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोना खोनादोंना खोनायाखैमोनथाय? खोनादोंमोन ना? खोनादोंना?
आंथ' सिमांसो नुदोंमोन नामाब्रा आं सानखांलायलांदों आरोखि केन्डिडेटसोमोन आंबो बोरैबा बोरैबा UPPLसो जाफैगारबाय ओंखायनो सिमांसो नुदों नामाब्रा सानलायलाङो आङो आरो बे फाग्ला मेन्डेलानि थाखायनो केन्डिडेट जादोंमोन आं बे बुंबाय सुवादा ओइ फैला नों सिनेमायावल' केन्डिडेट जाबाय थानोसै नामा मोगथाङावबो जानांगौलै ओरै जाहैबाय आंबो नोंजों एबार मोगथाङाव PA जागोन सिनेमायावल' PA जानो मोनो ओरै जाबाय बियो PA माने माबा फैसा आरजा होननाय जायोनो मेन्डेलायासो होनदोलै दा बेबायदि ब्रा ब्रा बुंनायखाय मेन्डेलाजों आंजों साइकेलाव गाखोनानै जों नमिनेसन हैबाय नमिनेसन होखांनानै साংবাদিকफ्रा सोंबाय आंनियाव फैला सार नोंसिनि समस्थियावथ' बिराद गिदिर गिदिर मानसि दङ केन्डिडेटआ तारमाने जोंनि समस्थिया जाबाय 22 नं कख्लाबारि बे 22 नं कख्लाबारि समस्थियाव जोंनि UPPLनि केन्डिडेटआ जाहैबाय जोंनि मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बर' आरो BPFनि केन्डिडेटआ जाहैबाय धीरेन बर' सानैबो गिदिर गिदिर मानसि दा बेखायनो सोंबाय आंखौ इसिबां गिदिर गिदिर मानसि थानायाव नों माबोरै माने देरहागोन होननानै केन्डिडेट होखो ओरै जानानै सोंबाय आंखौ आं होनबाय आंनि आगदाखैजायथ' दङ प्रमद बर' सार BTRनि सासे सागानगिरि आगसिखैजायबो दङ धीरेन बर' सार बिथाङाबो BTRनि सासे सागानगिरि गेजेराव आं हारसिं महरगिरि इलेक्शननि रिजाल्टनि उनाव नुगोन बे फैलाया बेसेबां दादागिरि होनबाय आं बेबायदि होनना मेन्डेलाजों आंजों फैफिनबाय दाना मेन्डेलाखौ सोर धमकि होखोथाय खारखोमानानै थाबाय मेन्डेलाया नागिरबा मोनला फन हरबाय फनबो रिसिभ खालामला दाथ' फनखौबो सुइच अफ खालामबाय देथार जाखोसै ना माखोसो देथार जायोब्लाबो मोजां जायो साल सुवादा दा बेबायदिनो आंहा केन्डिडेट जानानै थाबाय आरोखि जोंनि कख्लाबारि समस्थियाव दा केन्डिडेट जानायनि उनावहाय जोंनि समस्थिनि माखासे रायजो राजाफ्रा आंजों रायलायफैबाय आंखौ बुंफैबाय ओइ फैला भाइ नों मा सानमारखो जोंथ' दिनै सोलायनायनि खोथाखौसो सिन्था खालामदों परिबर्तननि खोथाखौसो सिन्था खालामदों गतिके नोंथाङाबो जोंजों सोलायनायावनो थायोब्ला मोजां जासिगोन नामा परिबर्तनावनो थायोब्ला मोजां जासिगोन नामा जोंखौ खावनै खावथाम खालामनांला जोंखौ बोखावनांला होनबाय आङो स्टाडि खालामनानै नायबाय स्टाडि खालामनायनि उनाव नुबाय दिनै दुलाराय BTCआवनो जेसेबांखिनि एडुकेटेड मानसिफोर दं साननो हनो रोंनाय बुजिनाय मानसिफोर दं दिनै बिथांमोनानो गासिबो सोलायनायनि खोथाखौ सिन्था खालामदों परिबर्तनखौ लुबैदों आरो बेबायदिनो दिनै BTCआव परिबर्तननि मोनसे सुनामि फैदों जाय सुनामिनि गेजेरजों UPPL सरकार खुंनो थांबाय दङ।